एक्सन होबायगोनहाय मुलिया माथो मानसिया बायह्रायाव गैला उन्दुहैखोना माखो र' नायनाय नां जाथारबायहाय बिहामजो माबोरै जौ फेखो आंलाय माला लोंखो मा खालाम नागिरखो हा जोंहा बोराइफ्रा दिनै सेक्सि हट भेरि बिउटिफुल जानानै दङ नै आया मा खालामनाय जाखो बिसोरनालाय नै आंना बिबनाङा फैबावबायसोहाय बाजै मा आखल जाखो बेलाय आफाखौ मा बेफोरबायदि खालामलाबायखो नोंलाय ब्लगार जाबा खि बेफोरबायदि भिडिअ खालामनांगौ नामा लाजासै नोङो भिडिअ खालामनोनो जेबो कन्टेन्टखौनो मोनथारासै नामा सिरिथा नों गुन्दि नोंखौबो सानसे मोनगोन र' भिडिअ खालामनो कन्टेन्टखौनो मोनथाराखैब्ला दहाय आं आफानो हरफानाय अमा बेदरखौ मैथाजों संनाय भिडिअखौनो खालामनानै हगारहैदो नोङो र' नों गखाया हगार मा जादों बाव मा आरिलायदों माथो नुवाबो मा जालायलायदोंमोन बाव मा जानांगौ मा जाखो ब्लगार बिबाजै मोननानै दिनैसो मिथिबाय आं जेबो जायाखैलै मोजां मोनलायनायनि महिमाया बे खोलि जुगाव बांनायनिफ्राय बांसिनदों नै मा राव जालायखोलै बेयो पेपाराव बिदि होयो गोदाव सोराव मोजां मोननायनि महिमाया बे खोलि जुगाव बांनायनिफ्राय बांसिनदों मानो होनोब्ला सेंग्राया बुरैखौ बोराया सिख्लाखौ लानानै खारलायनाय मोजां मोनलायनाया बे जुगाव बारानिफ्राय बारा जाबोदों संगठन प्रसासनाबो बे मोनसे जाथायखौ माब्लाबाबो होबथानो हायाखै नंगौ नंनाया एखमबा बिहामजोखौ लानानै खारनाय एखमबा बिदिनो बेवाइखौ लानानै खारनाय एखमबा बिबाजैखौ लानानै खारनाय बेबादिनो बे खोलि जुगाव बांसिननिफ्राय बांसिनदों मानो होनब्ला शास्त्रआव दङ खोलि जुगाव गोदो सैथो जुग दापर जुग खेथ्रा जुगनिफ्रायबो मोजां मोनलायनाया साबसिननिफ्राय हामसिन जागोन होननानै मानो होनोब्ला बे जुगनि मोजां मोनलायनाया माब्लाबाबो सैथोथा गैया बे मोजां मोनलायनाया दानि जुगाव दसेनो मोजां मोनलायनाय दसेनो नागारलायनाय दसेनो हाबा जानाय दसेनो गावजों गाव फाथैलाय बिसिलायनाय हा बे सालथिया सिमां हामां मा फन हरलाबायखोलै आयौ आयौ सिमाङाव नुनासो हरखोना माखो बेलाय फाग्लालाय एफा गोबाव जाबाय सालथै
मा खबरब्रा आयु सिमां हामां आजां गाजां फन हरा मा हरा दिनैसो मा उल्थां फाल्थां सोर मा बुंहरनानै आगोर मोनखो नोंलाय फन हरनोलाय हा मा भाइरेल बेलाय आंनि भाइरेल मा बे सालथे थुत फाग्ला आंलाय माब्ला बिदि जाबायबाय भाइरेल जालाबायनोसै हा नंगौ आंथ' बिसासखौनो मोनाखै सालथे बियो मारै जाथावगौ नङानदां हलाय सालथे हरलाय वाट्सएपआव हरना होलाय नायनां औ दे सालथे थाब हर दे औ दे हरगोन बे सालथेया दसे उनाव आंनिबा मा भाइरेल जाखो आंबा मा खालामफेरखो जानाय नङा बियो आंनि जानाय नङा बेबायदिनो खोलि जुगनि मानसिफोरनि गोसोआ सैथोथा गैया नै सालथेया हरबायगोनलै मानि आंनि भाइरेल जाखो बेलाय र' हा ए गसाय आं बेखौ मा नुनो मोनखो सोर खिसाग्रानि खामानि जाखोलाय आयै रैसुमै आइ ओरै फैसाय फिसा हिनजाव नै माबा बायरा ओंखारलाबायबाय आंनि सालथे हरदों नै आइ थाब फैदों नै नोमफानि भाइरेल भिडिअ ओंखारदों मा जाखो आफा मा जाखो नायलाय आइ नायलाय मामोन आफा मा नै नोमबाजैया आंनि भाइरेल भिडिअ हगारबाय बोरो आफा बोरो आं बिनि आखलखौ एसेबो सुखुखाथारला आफा जों बिनि सायाव माबा नङा माबा राहा लानांसिगोन आफा नङाबा जानाय नंला औ आइ जों माबा मोनसे राहा लानांसिगोन बेखौ र' फैगोन थोंसल' बियाय नै बाव नेबाय थागोन जों लावथि लानानै फैथोंल' बियो बेखौ दिनै दोखो बुनानै हगारहरगोन जों एफा मान सनमान सेस खालामनायखौ बिहावखौनो बिदि खालामखाबाय बे सासे ब्लगारा बिहावखौ बिदि खालामो अयनाय खालामो नङा होमबा आइ सना औ आफा थौ बैयाव थांसै आफा थौ आइ सना र' फैथोंल' बे आइ दिनै बेखौ बे सुखेनजों एदलाबजोबनां मानि ब्लगार जादों बे मान सनमान गैया मा गैया बिहावखौ बिदि भिडिअ हगारनानै फाननो हाबावदों आरो फैथोंल' बियो बेखौ बिहामजो थिहामजो मोनथियां बेनि मोदोमखौ सुखेनजों एदलाजोबनासो गारगोन आं आइ दाबो ब्लगखौनो खालामहैथारखायाखै बे आफा सोरबा हौवाजोंसो बेरायहैखादों बे फिसाय गैयैखाय बेराय फैयै जाफैनो खोब मोजां मोनथारदों बियो नंथारगौ आइ आजिखालिनि हिनजावफ्रा बिदिनोखा ब्लग लादोंनो भिडिअ खालामदोंनो होननानै सोरबा हौवाजों बेराय जानाय लोंनाय फिसायखौ खारखोमा बेबादिनो जाजोब्बाय फैथों र' नायथारनां सुखेनजों एदलाम हायाब्ला बिहावनि नामखौनो लाया आं आइ औ आफा गुबुनफोरना माबायदिथाय जोंना एसेबाबो बाराखा नंगौ बैलाय हनै आफा देलाय माखाय सफैबायना हेइ र' बहा थांनो नोंलाय एदलाब जागोन नै हा बहा थाङोमोनलाय हा बहा थाङामोन बबे जायगायाव बेरायहैदोंमोन आरो लोगोसे ब्लग भिडिअबो लायदोंमोन बाजै आफाखौ मानो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै हगारा नोंलाय लासिंसिंनो ए एन्ट्रि खालायनायावनो इन्टारभिउ लादोंसै नङा नों आंखौ गथ' नंजायोनो एसेबां खुगा गोरा नोङो सालि सिरिथा नोङो सालि गथ' सिरिथा नङा बिहामजो नोंना आखला बांद्रायबाय आफा मिन्थिगौ नों आंहा बे भिडिअखौ हगारनानै बेसेबां साबस्क्राइब मोनदों लाइक भिउस कमेन्ट मोनदों आरो ना बे भिडिअखौ हगारनानै $50 हाबदों बे मासावनो पेमेन्टखौबो मोनबावगोनसो आङो You are so lucky father-in-law बिदिब्ला नों गावनिखौल' सानदों जोंनि फारसे एसेबो सानाखै बेनो जाबाय नोंनि अरिजिनाल ब्लगारा जाम्बिसियाननो
सिरिथा नों आंलाय नोंसोरखौबो सानखादोंना नै आफा एबारनि पेमेन्टखौ मोनोबा जयैनो पार्टि जानोसै आं नोंनि ब्लगनि बेदर जायालै नों बे न'निफ्राय दा ओंखारलांदो थफा थफि लानानै आरो बे न'आव मालाबाबो दाफैफिनसै नोङो अ माय गड अब्ला खोथाया बिदिसो जाबाय ओइ र' थांनो मोना बबेयाव थांनो नागिरदों नोंलाय आं नोंसिनि न'आव थाखालाबो आंहा फैसा जाखाबाय आं आंनि सेल्फि स्टेन्डखौसो लायनो नागिरदों लामाया हगाराबा मा खालामनोहाय नों मा खालामनो ब्लगार फाग्लि नै गाइसमोन सेल्थाय बोरायजों राखावसिजों आखायाव लावथि लानानै लोगो नांनानै आंखौ बुनो नागिरदों नै गाइसमोन आयौ मानसियाथ' बिराद फाग्लिखा जेखौ सानो बेखौ मावखायो थिग गैयालै दानो ब्लगआव हगारबावगोन बे ओरैनोबा खेबसे भाइरेल जाखांखाबाय आरो जाफिननो गोसो जाला हगारसैलां नै आंहा नोंसोरजों थाखालाबो इउटुबनि फैसाजों रुम भारासो थाहैखानोसै आरो नोंहाबोथ' हिनजाव गैखाला आरो नोंहाबो फिसाइ मोननो रोंखाला सानैजों बेसे बायदि थादों नोंसोरो मा होनदों ओइ मा होनदों साला आखल गाज्रि हिनजाव थां नों बहा थांनानै थायो